आफा नोंहा मा जादों मानो सिन्था खालामदों एसेबां नै दैखौ लों आं नोंसोरखौ जोबोद दुखु होबायना आफा नों बेफोरखौ मा बुंदों नंगौ फिसा आं नोंसोरनो जेबो गाननाय जोमनाय होनो हायाखै आंनि खाफालानो गाज्रि नों गावाबा खाफालाव जि दं बेनो जायो नंनाया नंगौ नोंनि आदा मा बांदो बिनियालाय मा जागोन थाबायबायनायसो बे गथ' खासेदो मा जासिगोन खामानि गैया दामानि गैया बेराय जानाय थां आइनो ओंखामखौनो संहैदो थां जागोन दे आफा ओंखामखौ संहैदोनि आं बिनानाव लाबो आंनो ओंखामखौ मा जाखो ओंखाम जाना माबादोंमोन थाय र' लांना दो आं फायलायबाय बे गथ'आ हासुदैखौ लोंनानै है हरथा आबा नै कमिसा बेफोर गिदिर फिसाला दोनो आरो जायोना है बिनानाव गोख्रै लाबो ओंखामखौ आं थानो हायासै नहाय खानसे माने बहा दोंमोन नोंलाय ओंखाम जानो आंनि मानो खबर लानांगोनसो एसां सिनि जिदि नोंसो आंनि खबर लायोब्ला फैसा बिब्ला मानो हुआ हा फाय ओंखामखौ जा फाय हा होनदों आंखौ आं जालायासै है जाबाय थाला